कन्ट्रेक्ट लादों ओंखाम राननायनि कन्ट्रेक्ट लादों दा बारा दाम होनो नागिरालै जा खेबसेयारानि थुरासो हाबा मालिकानो मेनेजारा नोंनो कन्ट्रेक्ट खालामनो हागोन केसियारा बिदिनो केसियारानो बेखौ बानायजेनबाय दा बेखौ जों टेबोलाव दोनगोन टेलेन्टफोरा नाय ना टेबोलाव दोननानै जोङो टेलेन्टफोरा नाय पेपार बबावगोन पेपार बनायनि उनावसो जों मानसि फज'गोन बिनि उनावसो जों बेदर रानना होगोन बर'नि गेजेराव गोदान मोनसे माबा महरफोराबो नायजायादा खिफ्रिं जाबायलै दे मेनेजारफोरा बिदि मावजाया एथ' नैबे गोमो गाननायाथ' ओरैनोल' देखायनो फैखादों जुथा लंपेन्ट गानलायलायनानै नोंलाय फैलाय जों मावथिरा दसे मावाबानो जों थानो हाया नोंसोर गसंलायबाय नै आयै एकदम थानो हाखाया दसे मावाबानो फैलाय सासे खारखुमाना लासो फैलायबाय बरिया जादों आंनि हाबायाव बेनो कन्ट्रेक्टआ बेदरना मोनसे दसे दोनलाय दसे माबालाय नामा बे गासिखौबो नै भिडिअ सिट अखायावरा बर'नि औ जानांगौ ने बाथ्राया देखायखादों नोंगौआनोसै ना मोनसे बर'नि खाजा नामा नैबे ना मेजोंल' फैखादों बेबो सासेया ओंखामजों सिग्लि सिग्लि जालायबाव गैया फैयाखै बियो देटा राननायाव बानायदोलाय मावजोब आमायालाय सासेयालाय आमाया सासेया आमाया बेगानो बेगा थांनो सोबनायसोरा ओइ सिखाव बरायदो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय मावजि आदब थियेटाराव आच्छा नोंथाङा हाबायाव ओंखाम जाखांनानै दा माबायदि मोनखो देरा फंनैसो बुंदो मोजांखौ मोनदों खिन्थु जानाया आं बारा जानो हायासै आंहा बेयाव दे आं बेदर रानदोंमोन ना बे माबायदिमोन भाग गोलैनाया माबायदि गोलैदों मोजां समान बे भागा दंना जोब्बायमोन ना औ बे गोदान जोंनि बिबाजैसो रानना होफैदों नैखौ मोनजायाखिसै जिखुनु जा रायजोफोर मोजां मोनदों आरोखि ना निसुवा सिंजानावनि हाबाखौ जानानै ज' ज' गोगोम माबायो हेलो ब्रो आजा फोटो लेगा ओमफ्राय फट'ग्राफारा सोर केमेरायानो लाबाखै बेरा मोजांखा रलै जायगायाव थांसै सिख्लाफोरानो रावबो लायाखिसै नालाय बेहाय दा जों लानांसिगोन उफाय गैया जोंनो थुलुंगा नों बानायनायाव जोंनो लानांसिगोन
उफाय गैया सिख्लाफ्रा रावबो फैयाखै सिख्ला हाबबाय ओंखाम जाखांनानै बोरैबा मोनबाय संकसदैयाव दुगैयो दा दुगैगौमोन खिन्थु आंनि एसे उसुबिदा जाना दङ ना माने थांनो हागोन ना हाला न'आव थांना फैनांगोन आं न'आव थांना फैनोसैब्रा दुगैनोसै आराम गोजोनसै रायजोफोरासो मा होनो मा रायजोफोरा बिसोरो संकसदैखौ नायनो फाग्ला जाजोबो मिथिबाय नोंहा जोंथ' फाग्लांना जोंनिनो जायगा जाहैबाय नालाय बिसोरसो फाग्लाया ओरैबायदि मोजां संकसदैया माखासेफोरा नुबाय जानो हागौ खिन्थु मोनसे ओरैबायदि मोजां जायगा बियो गोजानाव थांलायनाङा आरोखि सुवाति दोदोंना आसाम बेंगल बर्डार ओमफ्राय सानै थांबाय आं साथाम साथाम मोजां बेस साथाम गोजाना एकदम साथाम That's all I'm dedicated. सानैल' सालाफ्रालाय नोंनावहाय सानै थिखोबाबो थौनाय नङा आरो मा जाखो मा प्रब्लेम जादों बुं गोख्रै बुं केमेरायाव खेब दंजोबो आंनि ब्लगाव खालि खिफिंल' थागोनलै आं होनसांना बारा मैया सासे सिख्ला प्रपज खालामलायखायोलै आंखौहाय ना जबरदस्ति गेटखौसो खोन्थाहरदों आङो होमबाबो मा सिख्लायासो बेखौल' नायो बेखौसो नांगौनो Song of. Di song of. Song थांनो प्लेना सानै साथामल'मोन मानसियानो बारा जाबायलै टट' गंसे लाखिलायबावबायसो नै आयौ खिफिनो खिबा जा गिदिरब्रा स्कुटिया आजिं जायगा लाजोबो मा एसे मोजां दैलै हाबाब संकस बिमायालाय आसाम बेंगल बर्डार खाथियाव एसे समायनानो संकस दैनि मजा लानो नागिरो बे मानसिया होबाय मोनबाय
माबोरै मोजां दैया मोजांखा दा दैयाखौ थान्दा मोनजोब्बाय देहानो थान्दा खेबसेनो ইমান ভাল আছে পানী পানী ভাল লাগিছে নে আজি অলপ আজি কি ৰিল চলিছে নে ৰিল নহয় মেমৰি Gumsa palaman dugayaksing le. Hah? Ma dugayaksing ya? Ma dugayaksing ya? ओरैबायदि मजा नामा संकोच या मारबाय दै सोमबानो मोजां मोनो कि मजा আছে संकोच मान गामसा नुला जोबलै मोजाङै खामाबा दुगैगासिनो दं नै मजा लुथिगासिनो दं दुगैदो इसे मोजां दैयाव ओरैनो थायो नामा गथ'फोरा हनै बाबु माहिनि फैलाय लानानै निस' माबायदि मोनालै फैया माइ बुस्थुआनो मोजां बिराद मोजां जोबोर मोजां मोजां जाहैयाना बुला जोब्बाय मानसिफ्रानो मोजां लागिगासिनो आरो माइसो मोजां दे जोंखौ इन्टारभिउ लायाला जायो बिदियाव रेडि खादा दे फंनैसो एसे जोबोर समायना जों दा माहाय दं खोन्थालाय सारिदिगिवाव वाल बहुद समायना जों दा संकोच दिपाव दंफैयो आरो गेजेरावसो माथो नोंसिनि गेजेरावसो जों संकोच दिपाव दंफैयो आयु बेनिफ्राय आं बेखौ बारस'नानै लाबोदों आरो बारनायावहाय एसे प्रब्लेम जादों बिथाङा मबाइल आंना माहाय गथ'आनो खोन्थालाय बे गेजेराव गब्र'दोंमोन बिथांनि माबाया आं गोदोनायाव हमनानै खानायाव बोनानै लाबोदों आरो नैलाय खानाया दाबोनो बादि जालायलायदों नै बोनाया नैबे वाव थेंक इउ बासायनायनि थाखाय खेबसे आयु माथो आर्मि बादि लायनानै फैजोबगासिनो दं बिसोरलाय फुरा आइलेन्ड गेजेरावसो फैनायनि जाहैबाय যোৱাকালি ইয়াত পানী আছিলে ন যোৱাকালি ইয়াত পানী আছিলে ন সেই তাত অঁ সেই তাত অলপ আছিলে family pack baby pack dasar dah
आयदो मबाइल लाबो बेस्राफोरनिलाय बरपेटानिफ्राय फैदों बोजों गुवाहाटि बारिनिफ्राय फैदों दादा केनेকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ना दुनिया पाटर नुबाय दा बिसि मोजां मोजां फैदों नोंसोर माखासे गथ'फोर दंलै जौ लोंबाय माबाय एकदम नंगौ आदा आं नुवा बथल गोबाय मोनदों मिथिबाय मिथिबाय दा बिथिं दा बेहा एकदम बथल बियार बथलखौ लोंनानै एकदम आंबो आथिङाव हाबनोसैमोन बालके जाबी बालके नावटो जाबो दे आगर नावटो नावखौ मादि लानानै थांदों हनै औ
गाखोनारा जाम्बा 20 थाखानि सोरबा जोंना खिफिङा होलांबाय हनै आसोला मजानो बिसिबा मोजां सानसेट जाबायलै संकसआव गोजावलांसै आं ओरैनो बिसि मोजां सानसेटआ नायलाय कि मजा सानसेट होयासै दोबैबाय आङो दोबैबाय गामुसा कट गलमर गामसा कट गलमर আছে गोदान जोबायलै आयु जाबायलै बारा दुगै जानो होनला फुरा Sima जागोन नालाय नालाय गाबलाबाव नै थुलुं नायलाय सैमाया Good boy दुगैखांनानै देलायजोबबावबाय मालाबा मानसिफ्रा साफानो दुगैखांनानै निथु न'आव अमा जाहैफिना जाहैदा ओंखाम दय मोजां जानाय जायाखैलै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जोबोद एन्जय खालामबाय दिनै नितुराज बिनानावनि हाबा जाबाय आरो संकसआव दुगैफैबाय दिनै सानसेया ओरैनो थांखाबाय आरोखि ना भिडिअखौ बेयावनो दोननाय जाबाय जुदि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयारखौ अननानै खालामनो दाबाव आरोखि आंनि ब्लगा गोदान भुलाथ' जाखागोन आं मिथिखायो अब्लाबो आरोखि ना खालामना होयोबा एसे मोजां मोनगोन आरोखि थेंक इउ बाय see you मा होनो इंदा ना अंडा इंदा ना अंडा नेक्स्ट ब्लगा in next vlog see you in next vlog thank you bye